हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा फाइनालि आसाम पुलिस भेकेन्सि ओंखारबाय एसआइ आव 306 थागोन आरो एभिइउबि कनस्टेबलआव 2134 भेकेन्सि थागोन, जेराव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाथारसिगोन 10 डिसेम्बर जानाय लोगो लोगो आरो लास्ट डेटआ 9 जानुवारि 2022। दा फाइनालि नोंथांमोना गोबां नेगासिनो दंमोन अफिसियेल नटिफिकेसन, नाथाय लोगोफोर एसएलपिआरबिआव दासिमबो पाब्लिश खालामाखै। आसा खालामो थाबैनो खालामथोंसै आरो नोंथांमोना दायो नायग्रोनो हासिगोन माखासे नटिफिकेसन, जेराव नोंथांमोना माखासे क्राइटेरियाखौ गासैखौबो मोनजोबगोन। बेनिफ्राय जोबोर मोजां बैसोआ माखासे बारायदों एसआइ लेभेलाव नोंथांमोना नायनो हागोन। दा लोगोफोर एभिइउबिआव बेसेबां बैसो नांगौ, क्वालिफिकेसन नांगौ, जों गासिबो नायगोन। बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लादो। बड' जब इनफो इउटुब चेनेला 50K जानो थांगासिनो दङ। नोंथांमोना थाबैनो साबस्क्राइब खालामदो जायफोरा दासिमबो खालामाखैमोन, आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। दा बेनिफ्राय गोबां नोंथांमोना कमेन्ट्स खालामगासिनो दङ आसाम पुलिस कामान्ड' पस्टआ माब्ला ओंखारगोन होननानै, नाथाय दासिमबो जेबो आपडेट फैयाखै आसाम पुलिसनि कामान्ड'आव, मानोना बैसोखौ लानानै बेले बेजे जागासिनो दङ। दा बिदिब्ला जों नायसै फै माखासे नटिफिकेसन, जेराव जों माखासे क्राइटेरियाखौ मोनग्रोगोन। बेनो जाबाय एभिइउबि। बेनिफ्राय जों एसआइखौ गुबुनाव नायगोन नेक्स्टआव, जों नेक्स्ट भिडिअ एसआइनि लाना फैगोन। दा बेनो जाबाय नै लोगोफोर, बे मोनसे पिडिएफ फाइल, थ' नोंथांमोना बेयाव नायनो हागोन आसाम पुलिसनि भेकेन्सि ओंखारदों। बेनो जाबाय एभिआव थागोन 1429 भेकेन्सिस एन्ड इउबि थागोन 705 भेकेन्सिस थागोन, जेराव नोंथांमोना एभिआव एप्लाइ खालामबा अनलि 10 पास जानांगोन। बेनिफ्राय इउबिआव खालामबा नोंथांमोना अनलि एचएस पास जानांगोन, पार्सेन्ट नाङा। आरो बेनिफ्राय बैसोआ जाबाय जोंनिया 18 निफ्राय 25 इयार्स जेनेरेला, नाथाय जोंनि एसटिफ्रा 30 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन। दा नायदो नै भेकेन्सिया लोगोफोर, बेयाव गासैबो क्लियार जाखाबाय। थ' दानिया भेकेन्सिखौ नायोब्ला नोंथांमोना इउबिआव मोनदों 705 भेकेन्सिस, जेराव 10% रिजार्भेसन दङ एसटिपिनि थाखाय, आरो एभिआव थागोन 1429, बेयावबो 10% रिजार्भेसन दङ। स' नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय भेकेन्सिसखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला, बेयाव दङ गासिबो डिटेल्सआ, आरो लोगोसे जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन मोनगोन नोंथांमोना पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना लानो हागोन डिसक्रिपसननिफ्राय। दा बेयाव नायग्रोदो, बे जाबाय मोनसे आसाम ट्रिबुनाव होग्रोनाय। दा लोगोफोर बैसोआ 18 निफ्राय 25 इयार्स जेनेरेला, नाथाय जोंनि एसटिफ्रा 30 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हायो। दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन, जेराव नोंथांमोना अनलि एचएस पास जाबानो इउबिआव एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों, आरो लोगोसे एभिआव अनलि नोंथांमोना 10 पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन, पार्सेन्ट नाङा। दा सिगांनि जों गासैबो क्राइटेरिया सेम थागोन लोगोफोर, गासैबो सेम थागोन। नोंथांमोना बेयाव नायदो बैसोआ नोंथांमोना नुनो मोनदों 18 निफ्राय 30 इयार्ससिम। दा बिनिफ्राय लोगोफोर फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टनि थाखाय मा नांगौ हाइटआ, बेखौबो नोंथांमोना नायना लाखादो। बेनो जाबाय 162 नांगोन सेन्टिमिटार जेनेरेला, बेनिफ्राय एसटिपिआ जाहैबाय 160.02 सेन्टिमिटार, आरो हिन्जावफ्रा 152.40 सेन्टिमिटार नांगोन जोंनि एसटिपिआ, आरो लोगोसे चेस्टआव हौवाफोरा 80 सेन्टिमिटार जानांगोन जोंनि एसटिपिआ, नाथाय हिन्जावफोरखौ बेयाव नायनाय जाया। दा बेनोमोन लोगोफोर, अफिसियेल नटिफिकेसन जेब्ला ओंखारगोन नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनफिनजोबबावगोन। दा बे जाबाय आसाम ट्रिबुनाव होग्रोनाय लोगोफोर। दानिया लोगोफोर भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो, जाहाथे बयबो मिथियो आरो रेडि जायो। नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ रेडि खालामजोब, 10 पासनि एचएस पासनि जा दङ, बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट थाथारनांगोन, अब्लासो नोंथांमोना एबारो एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन।